डिस्ट्रिक्ट BPF बे राजखान्थि हान्जानि दैदेननायाव मोनसे कर्मी सभा मावसोम हान्जानि मोनसे कर्मी सभा जदोंमोन आरो बेयाव गासै 5000 सुबुं थुबुर जाफैदों। धेरगाव जिल्लायाव मोनबा ब्लक कमिटि दं आरो बे मोनबा ब्लक कमिटिनिफ्राय रोजासे लानानै गासै 5000 जोंनि कर्मी सभाखौ खालामनाय जादों आरो बेयाव जा BPF हान्जानि आफादगिरि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिथाङा बेयाव बाहागो लाफैदोंमोन आरो बिथाङा आथिखालाव जाबाय थानाय BTC ओनसोलनि राजखान्थिनि जेंना आरो फैगौ BTC इलेक्शननि सायाव गुवारै जोंनि मेम्बार्स बिथांमोननो फोरमायनानै होयो जे फैगौ BTC इलेक्शनाव 2020 मायथाइयाव जानो गोनां BTC इलेक्शनाव जोङो BJP, AGP आरो BPF बे मोनथाम राजखान्थि हान्जाया माने खौसे जुजिगोन आरो फैनायाव जों BPF हान्जायानो बेयाव सरकार दागोन बेखौ माने खाथां जाबायनानै बिथाङा बे दलीय कर्म सभायाव बिथाङा फोरमायो। जेरैबायदि लोब जोंनि मेम्बार्सफ्रा बेयाव जथुमफैदों, जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोर, जोंनि जिल्लानि दैदेनगिरि आरो लोगोसे मोनबा ब्लक कमिटिनि दैदेनगिरि PCDCनि गासै मेम्बार चेयारमेन बिथांमोना ज' जाफैदों आरो गोदानै जायफोर सिनियर मानसिफ्रा जोंनि BPF माने हान्जायाव हाबदों बिथांमोनाहा माने बिथांमोननि सिगाङाव जा मानगोनां चिफआ माने फोरमायनानै होबावदों दि फैबाय थानाय समाव बे NDFB धीरेन बर'नि ग्रुपजों भारत सरकार आसाम सरकारा मोनसे सुक्ति खालामनो थांगासिनो दं आरो बेयाव जोंनि बे ओनसोलनि जौगानाय माखासे माने हाबाफारिया हाबफागोन, बे दफायाव हाबफागोन बेखौ बिथाङा बे कर्मी सभानि गेजेराव माने फोरमायलांदों आरो लोगोसे आबसु आरो UPPL जों माने सावरायनाय बाथ्राखौबो बिथाङा रोखायै माने फोरमायदों। नाथाय बे UPPL हान्जानिफ्राय दासिमबो थिरांथा माने मोननो हायाखै, एबसुनिफ्राय थिरांथा मोननो हायाखै। जों बेखौ माने मानगोनां हाग्रामा महिलारि जोंनि पार्टिनि आफादगिरि आरो लोगोसे BTCनि चिफनिफ्राय जोङो मोजाङै मिथिनानै मोनबाय। गतिके जोङो आसा खालामदों बे मोनथाम राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय BTC जि इलेक्शन 2020 बेयाव जोङो गेलेगोन आरो बेयाव जोङो देरहासार जानो हागोन, बेयो खाथां। मानो होनबा दिनै मोनसे आरोबाव गोजोनथावना बाथ्रा, खैराबारि ब्लक BPFनि दैदेननायाव जायफोरनिखि रिटायार्ड पार्सन, जायफोर टिचारफोर दं, माखासे एक्स आर्मिफोर दं, बिबान माने गोनां बिथांमोना जोंनि पार्टियाव माने हाबफैदों। बेयो मोनसे मोजां, जोंनि थाखाय मोजां सिम्पटम होननानै जोङो माने फोरमायनाय जाबाय। आरो लोगोसेबाव फैबाय थानाय बे समाव जोंनि BTC हालामाव बोरैबायदि जौगागोन, जोंनि वार्कारफ्रा रायजो राजाफोरजों बोरै थांनांगौ, बोरै रायलायनांगौ, बे बाथ्राखौ मानगोनां चिफआ रोखायै फोरमायनानै होलांबाय जाहाथे जोंनि कर्मीफ्रा ग्रासरुट लेभेलाव थांनानै, गामि लेभेलाव, सुबा लेभेलाव थांनानै रायजो राजाफोरजों मोगा मोगि जाहैयो, बेनि थाखाय बिथाङा खावलायलांदों।